गिबियावनो खुलुमबाय आं दिनैहाय बेयाव बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बड'लेण्ड बुब्लिखौ आङो धन्यबाद होयो चेनेलखौ मानो होनबोला दिनै बे बड'लेण्ड बुब्लि चेनेलनि गेजेरजों आङो दिनै जोंनि चिफ प्रमद बर'खौ आङो धन्यबाद होनो हादों मानो धन्यबाद होदों होनबोला जेरै जोंनि आगोना सारा जेरै बुंलांदों जे जों 17 बोसोर जितु हाग्रामानि दैदेननायाव जोङो बेबायदि फार्मासिल दानाय नुवाखैमोन नाथाय जेब्ला प्रमद बर' जोंनिया चिफ जानायनि उनावहाय जि 2 बोसोरावनो बियो जोंनो फार्मासिलखौ दाना होबाय आरो बे फार्मासिलखौ जोङो बुंनो थाङोब्ला जोङो सिगाङाव जोङो मिथियाखैनोमोन बे फार्मासिला मा बुस्थु बेखौ दिनैसिमबो किसुमान मानसिया जोंनि गामिफोराव मिथिया दायो बे फार्मासिलखौ जोंनो प्रमद बर' सारा जोंनो दाना होबाय आरो जेसेबांनोखि जोंनो पेपार वर्कनि खरसा दं जि दं जोंनो सारा होबाय बेनिखायनो आङो जोंनि प्रमद बर' सारखौ इनायनो धन्यबाद होयो बेजों लोगोसे जोंनो बिजनेस प्लाननि बिना खरसायाव जोंनो बिजनेस प्लाननि ट्रेनिंबो होबाय आरो बेजों लोगोसे दायो जितु जोंनि सरकार जाय प्रमद बर'नि दैदेननायजों जोङो माने जि मोननांगौ जिखुनु जोंनि खेथिनि थाखाय जोङो मोनगासिनो दं लासै लासैबाबो जोङो मोनगासिनो दं खेबसेयावथ' होनो हाखाया नालाय बयनोबो बेनिखायनो जोङो लासै लासै मोनगासिनो दं आरो जिखुनु जोंनो नांगौ जानाय बुस्थु बेखौ जोङो दायो मा होनो जोंनि एग्रिकालचार जितु जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बेफोराव किसुमान बुस्थु जोंनियाव सफैयोबाबो जोङो सिगाङाव मिथियाखैमोन नाथाय दायो जोंनि फार्मासिल दानायनि गेजेरजों जोङो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जोंनि अबिनाश सार आरो आगोना सार जितियानोखि एग्रिकालचाराव सफैयो बे खबरफोरखौ जोङो लोगो मोनहैयो थिग बेबायदिनो जोङो फैनानै बेफोर बुस्थुफोरखौ जोङो लानो हायो आरो बेजों लोगोसे जितु जोंनि आङो जे तामुलबारि आर'नाइ एफपिसिनि फार्मार्स प्रडिउसार कम्पानि डाइरेक्टर सासे आरो जोङो बे तामुलबारि जितिया फार्मासिलखौ जोङो जागायजेनबाय बे जागायजेननाय सेथि बोसोरावनो जोङो जुखामबो खेथि खालायदोंमोन जुखामखौ जोङो 30 बिगा खालायदोंमोन जोङो जथेस्थ' जौगानो हादों बे खेथि खालामनायावबो आरो बेजों लोगोसे दायो देग्लाय जोङो खालायाखै नाथाय देग्लाय जोङो जोंनि फार्मासिलनि आन्दारावहाय जोङो 14 बिगा जोङो हा लानानै आरो 3-4 बिगासो जोङो फिसारि खालायनो स्टार्ट खालायबाय आरो थारैनो बे समाव नोंथाङा आबादारि महरै फाननाय बायनायाव उसुबिदा दङ नामा फाननाय बायनायाव एसे उसुबिदा दं मानो होनबोला बेखौ सरकारा एसे सिन्था खालायनांगोन दायो नै प्राय भाग जोंनि एरियायाव नायोब्ला जोङो लाव खेथि खालायदों दा लाव खेथिखौ बे गुबुन जायगानिफ्राय फैनानै बेखौ बायनानै बिसोरो लाङो बेखौ मानि थाखाय लाङो जोंनि बेयाव जाय खेथि मावदों बिसोर मिथिया एक्चुअलि आरो बे माबाखौ मा होनो बे जुदि फेक्टरियाव लांनानै मा बुस्थु बनायहैदों बेखौ बे जुदि फेक्टरिखौ जोंनि सरकारा एसे स्टाडि खालायनानै बे फेक्टरिखौ जोंनि एरियायाव जुदि बानायोब्ला स्टाब्लिश खालायनो हायोब्ला जोङो दायो थांनाय बोसोराव लावखौ जोङो हाइएस्ट 20 रुपिस पार केजि मोन्दोंमोन नाथाय देग्लाय थांनाय सप्तायाव जोंहा हाइएस्टआनो 3 रुपिसल'सोमोन थ' बे जुदि फेक्टरिया जोंनि एरियायावनो जायोमोनब्ला जोंहा बे उसुबिदाया जानाय नंलामोन आरो जितु 20 रुपिस जोङो थांनाय बोसोराव मोन्दोंमोन बे 20 रुपिसखौनो जोङो मोनबाय थागौमोन जोङो 3 रुपिसाव देग्लाय फैनो गोनां जानाय नङामोन आरो बे जुदि फेक्टरिया जोंनियावनो थानायमोनब्ला नंगौ आंहा बे समावहाय आं प्रमद सार बिथांनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावहरो मानो होनब्ला बिथाङा आबादारि बिथिंखौ गोबां गोसो होदों आरो बिथाङा जाबायदि खामानि मावदों आबादारिफोरनि थाखाय रायजोफोरनि थाखाय बिथाङा गोबां मोजां खामानि मावगासिनो दङ दा बुंनो थाङोब्ला थांनाय देग्लाय बोसोरावहाय थांनाय 2025आव बिथाङा एफपिसिफोरनो डाइरेक्ट 1,50,000 रांहै अनसुंथाइ हरदों आरो बेजों लोगोसे एफपिसिनि मुङावहाय जाखिनि एफपिसिफोर दङ बिथांमोननो एफपिसिनो फ्रि ट्रेनिं खालामना होनाय जादों बिजनेस प्लान बे बिजनेस प्लाननि थ्रुयै गोबां एफपिसि डाइरेक्टर्स बा प्रमटार्सफोरा बे बिजनेस प्लानखौ सोलोंनानै लानो हादों आरो बिनि थ्रुयैनो फैबाय थानाय समावहाय जाखिनि एफपिसिफोर दङ बिथांमोना मोजाङै आबाद मावहोनो हागोन आरो मोजां रोखोमै माने बिजनेसावहाय आगान होनो हागोन होननानै आङो आसा फारिनाय दङ आरो आं बेखौनो खावलायगोन सारखौ सारा जाबायदि बेबायदि स्टेप लाबाय थादों आरो बिदिनो मोजाङै आरो साक्सेस खालामलांबाय थाथों बेबायदिनो सारा
जाहाथे बिटिआर हालामावहाय बा दा हमना ला गुबुन मोनसे दा हमना ला जोंनि बिटिआर हालामाव गोबां आइजोफोरनो ट्रेक्टर होदों आरो थांनाय बिश्वनाथ पाबय होननाय मोनसे जायगायावहाय आबादारिफोरनो थाखाय मोनसे अर्गेनिक फार्मिंनि थाखाय बिथांमोननो थाखाय फ्रिलि ट्रेनिं होनाय जाबाय बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ नोजोर बोनानै नायोब्ला माने जोङो फैबाय थानाय समावहाय फुललि बिटिआरखौ जोङो अर्गेनिक खालामनो हागोन होनना जोङो आसा फारिनाय थायो।